बिथांमोना बुजिनांगौ बे मोनसे शिक्षानुष्ठान बे शिक्षानुष्ठानाव जोंनि गार्जेनफोरखो जोंनि फरायसाफोरखो बेयाव फोरोंगिरिफोरखो मेनेजमेन्ट कमिटिखो एनकारेज खालामनो थाखाय बिथांमोना फैनांगौमोन बिथांमोननि दायित्व सरकाराव दं जिहेतु सरकाराव थानाय जुदि मानसिफोरा जुदि रायजो राजाखौ जुदि एनकारेज खालामाब्ला रायजो राजानि थाखाय जुदि बिथांमोना जुदि फैयाब्ला मानोथो थादोंब्लाय सरकारावलाय माथो खालामगोन मा खामानि दं सरकारावलाय बिथां बेबायदि जुदि प्रग्रामाव जुदि फैयाब्ला बहा थांगोन बिसोरलाय गतिके लाजिथावना बाथ्रा बेनो दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे जोंनि दैदेनगिरिफ्रा जाय सरकाराव दङ बिथांमोना बेबायदि अनुष्ठाननि मुल्यखौ बिथांमोना बुजियाखै डिलिमिटेसन खालामनाय खोथा दङ बेखौथ' बे इलेक्सन कमिसना सिगाङावनो डिक्लेयार होखानायखा दिनै बे जानो थांगासिनो दं आं आसा खालामगोन जिहेतु दाखागोन निस्सय जोंनि थाखाय गाज्रि जानाय नङा जोंनियाथ' रंजाथावना बाथ्रा बे जागोन पार्लियामेन्ट सिटआ क'क्राझार चिरां मोनसे जागोन मोननै डिस्ट्रिक्टनि मोनसे जागोन उदालगुरि तामुलपुर आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट मोनसे पार्लियामेन्टारि सिट जागोन आरो जुदि जों बर'फोरा जुदि खौसे जायोब्ला इउनाइटेडलि जुदि फाइट खालामोब्ला सानै एमपि मोननायनि स्कप जोंहा थाबाय बे जोंनि थाखाय मोजांसिन जागोन बाखि एसेम्बलि सेगमेन्टआथ' बिटिसिनि सिङाव जों जुदि बर'फ्रा जुदि खौसेयै जुदि थानो हायोब्ला निस्सय जोङो मोजां राजखान्थि हान्जा थानानै जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ जों सहाय खालामनो हागोन जोंनिनो जोङो लिडारफोरखौ जों मोनजोबगोन रिप्रेजेन्टेटिभफोरखौ जों मोनगोन जोंनि गावनि बेबायदि सुबिदा निस्सय जों मोनगोन आरो बिथिंखौ दोनथ'नानै गोबां फरायसाफोरा गुबुन लिप्त जादों दिनै बेखौथ' आं बुंखाबाय बे जोंनि समाज बेबस्थायाव माखासे हयथ' गोरोन्थि थाबोदों सरकाराथ' गासैखौबो बेबस्था लाजोबनो हाया जोंनि समाजनि दैदेनगिरिफ्राबो सरकार हिसाबैबो एसे सांग्रां जानांगोन जाहाथे बेफोरबायदि समाज बेरेखा खामानि मावनायफोरखौ बोरैहाय बन्द' खालामनो हायो बिनि थाखाय गोबां एवारनेसनिबो प्रयोजन दं शिक्षा दिक्षानि प्रयोजन दं गोख्रों समाज बेबस्थानि प्रयोजन दं आं आसा खालामगोन जोंनि रायजोफ्राबो जुदि ओंखारोब्ला सरकाराबो जुदि मोजां बेबस्थाफोर लायोब्ला निस्सय बेफोरखौ सानसे समाव जोङो फोजोबस्रांनो हागोन मोजां बेबस्था लाबोनो हागोन आरो गुबैयाथ' जोंनि रायजो राजाफ्राबो लानांगोन राजनैतिक लिडारफ्राबो लानांगोन सरकार दैदेनगिरिफ्राबो लानांगोन जों बयबो खौसे लानांगोन आरो अब्लानिया मोजां जागोन जोबोद गोजोनथावना बाथ्रा बे हरिसिंगा हालामाव बे राजकुमारी इंलिश मिडियाम स्कुल बेहाय बेबायदि स्कुल गायसननानै दिनै गोबां जोंनि बे गोलैसोना थानाय जायगा मोजां फरायसालि गैया बाहाय फरायनायनि मोनसे गथ'फोरा खाबुखौ मोनदों बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा आं गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरदों जाय बिथांमोना बे स्कुलखौ गायसनदों आरो बिथांमोना निस्सय सिन्था खालामदों बे ओनसोलाव बेबायदिनो मोजां स्कुल प्रयोजन दङ ओरैबायदिनो साननानै बिथांमोना बे स्कुलखौ गायसनदों आरो दिनै जों खोनानो मोन्दों थांनाय मेट्रिक आनजादावबो माने गासैबो फार्स्ट डिभिजन पास खालामदों माने डिस्टिंसन मोन्दों स्टार्ट माबा मोन्दों बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा आरो माने जेब्लानिफ्राय मेट्रिक आनजाद होदों 100% मेट्रिक आनजादाव पास खालामदों बिदि मोजां स्कुल होननानै जों बुंनांगोन ओरैनो आसा खालामगोन फैबाय थानाय समावबो बे फरायसालिया बेबायदिनो मोजां रिजाल्ट खालामथों जोंनि फरायसाफ्रा मोजां शिक्षा मोनथों बेखायनो आंनिफ्राय हास्थायनाय थाबाय